हाय लोगोफोर, आं दिनै नोंसिनि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनानै फैबावबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय नोंथांमोना DEE डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसननि एग्जाम होदोंमोन नामा? बे एग्जामखौ माला रिजाल्ट मोनगोन बेनि सोमोन्दै जों दिनै भिडिअ रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बेबायदिनो गोदान भिडिअ आं साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपनि आपडेट, जायखिजाया इनफरमेसन मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव गोजा साबस्क्राइब बटन नुजाखागोन। लोगोसे साइडआव बेल फैबा बेलावबो क्लिक खालामनानै अलाव थुनानै ला, जाहाथे आं भिडिअ हगारबा नोंथांमोना नायनो हायो। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। थांनाय सेप्तेम्बर मासाव डिस्ट्रिक्ट एलिमेन्टारि इडुकेसननि आसामनि पियन साख्रिफोरखौ जाय एप्लाइ खालामदोंमोन सेप्तेम्बर मासाव एग्जाम जादोंमोन। बिनि सिगां डकुमेन्टस भेरिफिकेसन जाखांनायनि उनाव सेप्तेम्बरनि 9 थारिखआव एग्जाम जादोंमोन। बे एग्जाम जाखांनायनि उनाव दाना रिजाल्टखौ माब्ला होगोन? गोबां मानसियानो नेनानै दं बे रिजाल्टआ माला होगोन। बिनि पस्टआ पियनमोन। जोंनि एसटिफोरनि थाखाय 15था आरो नै मोनसे टटेल 16था दंमोन। बे रिजाल्टखौ माला होगोन बिनि सोमोन्दै जों डिटेल्स रायलायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायबानो जाबाय। बेयाव होदों दि आसाम रिजाल्ट 2019 अफिसियेल वेबसाइट, नैबेनो अफिसियेल वेबसाइटआ। बेयावनो होगोन रिजाल्टखौ। ग्रेड 4 आरो 3 नि पियन मेरिट लिस्ट, बेखौ माबायदि सेलेक्ट बानायगोन बेखौ मेरिट लिस्ट हिसाबै लानाय जागोन। जाय बांसिन नाम्बार मोनदों बै गोजौनिफ्राय लाबोख्लायनानै जोंनि एसटिफोरनि थाखाय 6 जन लानाय जागोन। बेखौ माब्ला होगोन? पस्टनि अर्गेनाइजेसनाव डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि इडुकेसन। पस्टनि नामा ग्रेड 3 ग्रेड 4 ग्रेडमोन। ड्राइभार पस्टबो दंमोन। टटेल 130टा पस्ट दंमोन। जुनियर एसिस्टेन्ट कम्पिउटार एन्ड स्टेटिस्टिक एसिस्टेन्ट। बेनि एग्जामा जादोंमोन रिजाल्टआ माब्ला होगोन होनदों डिसेम्बर नङाबा जानुवारि। डिसेम्बर 2019 नङाबा जानुवारियाव मोनगोन। अफिसियेल वेबसाइट बेयावनो होखागोन। अफिसियेल वेबसाइट दंखायो बेयाव, नोंथांमोना बेयावनो नुगोन। आंनि बेखौ डिसेम्बरहालागैनो होनो हागौ। जुदि नोंथांमोना रिजाल्ट होबा नुनाय बायदि, मोनथिनाय बायदि जेब्ला रिजाल्ट होगोन आं भिडिअ खालामनानै आरो हगारबावगोन। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। स्टेप 2 चेक डिड रिजाल्ट 2019 बेयाव स्टेप माबायदि खालामनानै रिजाल्टखौ नायनांगोन बेयाव होनाय दंखायो। बेखौ नायबानो जाबाय। जुदि जेब्ला रिजाल्ट होगोन आङो नोंथांमोननो भिडिअ बानायबावगोन। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे भिडिअ आं हगारोबा रिजाल्ट होनाय लोगो लोगो नोंथांमोना नायनानै लानो हायो। दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौबो होनानै ला। थेंक इउ।